खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिकां ब्रह्म मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा खामानि मोनैनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा जब नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ ECR मोबिलिटी कम्पानिया लानानै फैदों डेलिभारि बय जबनि वेकेन्सि जुदि बे मोजां रादाबखौ नोंथाङा गावनि खालामनो लुबैदों अब्ला नोंथांनाव थानांगोन आधार कार्ड पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स आरो बेंक एकाउन्ट बे जबनि थाखाय बङाइगाव आरो क'क्राझार मोननै जिल्लानि सुबुंफ्रा एप्लाइ खालामनो हागोन बे जबनि फोरमायथिखौ होदों चिरां जिल्लानि थागिबि इन्द्रजित कुमार ब्रह्म बिथाङा डेलिभारि बयनि खामानि मावनो गोसो गुदुं सुबुंफ्रा बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला नैबे 7099739749 नङाब्ला 9394614946 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन बे समाव फिन फोरमायबावोदि मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा खामानि मोनैनि जेंनायाव गोग्लैनानै दं नामा जब नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां नंगौ ECR मोबिलिटी कम्पानिया लानानै फैदों डेलिभारि बय जबनि वेकेन्सि जुदि बे मोजां रादाबखौ नोंथाङा गावनि खालामनो लुबैदों अब्ला नोंथांनाव थानांगोन आधार कार्ड पेन कार्ड ड्राइभिं लाइसेन्स आरो बेंक एकाउन्ट बे जबनि थाखाय बङाइगाव आरो क'क्राझार मोननै जिल्लानि सुबुंफ्रा एप्लाइ खालामनो हागोन बे जबनि फोरमायथिखौ होदों चिरां जिल्लानि थागिबि इन्द्रजित कुमार ब्रह्म बिथाङा डेलिभारि बयनि खामानि मावनो गोसो गुदुं सुबुंफ्रा बे जबनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला नैबे 7099739749 नङाब्ला 9394614946 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन आच्छा गिबियावनो निउस नायगिरि नोंथांमोननिसिम दिनैनि गोजोन फुंबिलिनि गाहामथिखौ आं बावहरग्रोबाय गिबियाव आं बुंगोन आं जे जायगायाव खामानि मावदों बे कम्पानिनि मुङा जाबाय ECR मोबिलिटी बे कम्पानिया जे सार्भिस प्रभाइडार जेसेबां एप्स दङ बा कम्पानिफोर दङ जेरैहाय जमेट'खौनो होन स्विगिखौनो होन रेपिड'खौनो होन कार्डखौनो होन फ्लिपकार्ट बेफोरबायदि कम्पानिजों एमाजनफोर बायदि कम्पानिजों सार्भिस प्रभाइड खालामनो थाखाय टाइप जादों रिसेन्टलि टाइप जादों दा सार्भिस प्रभाइड खालामनायनि जिखिनि मानसि नांगौ बे मानसिखौ जोंनि कम्पानिया प्रभाइड खालामसिगोन खारन जों अलरेडि टाइप जाबाय बिसोर बिथांमोनजों दा एट प्रेजेन्ट अल आसामनि रेसपन्सिबिलिटिखौ आंनो हरनाय जादों दा बिसोर गिदिर सिटिसफोरनि जेसेबां रेसपन्सिबिलिटि दङ ड्राइभार एपइन्टमेन्ट्सनि थाखाय बेखौ आंनो रेसपन्सिबिलिटिखौ हरनाय जादों ECR मोबिलिटी कम्पानिनिफ्राय दा प्रेजेन्टलि आङो स्टार्टिं खालामजेनदों बङाइगाव डिस्ट्रिक्टनिफ्राय बङाइगाव एन्ड क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय जोंनि जेसेबां बिदा फंबायफोर दङ जाय बिथांमोना नोङो सार्भिस हलनि थाखाय बा साख्रिनि थाखाय बिथांमोना नेबाय थागासिनो दं बा इनकामफोर गैया बिथांमोना बियो जोंनि कम्पानिनि थ्रुयै बिथांमोना जइन जानो हागोन मोजां सर्स दङ मोजां इनकाम खालामनो हागोन जाय इनकामखौ बिथांमोना सानफेराखैमोन हाई इनकाम जागोन आरो बिथांमोना थाबै जगाजग खालामनो हागोन एट प्रेजेन्ट आङो एपइन्टमेन्टखौ पार्क डिस्ट्रिक्टआव 50ल' लाग्रोदों बङाइगाव डिस्ट्रिक्टआव 50 आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 50 बेनि थ्रुयैनो आं खामानिखौ स्टार्ट खालामग्रोगोन बेनोसै आरो बिनाय साया माबायदि जानांगोन जेनेबा दा बाहाय खुनु क्वालिफिकेसननि गोनांथि गैया जाय एप्लिकेन्ट बिथांमोना ड्राइभिं लाइसेन्सआ थाथारनांगोन ड्राइभिं लाइसेन्सजों लोगोसे पेन कार्ड आधार कार्ड एकाउन्ट बुक ओमफ्राय माखासे एड्रेस प्रुफ बे डकुमेन्ट्सखौ नांगोन आरो फट'बो नांगोन बिथांमोननिखौ आरो बिथांमोननिखौ जेब्ला मोनो अब्लानिया आङो आपल'ड खालामना अनबर्ड खालामनानै बिथांमोननि एपइन्टमेन्टआ रेडि जागोन बेजों लोगोसे बिथांमोनखौ ट्रेनिंबो होनाय जागोन मबाइल एप्सनि थ्रुयै बोरै ट्रेनिं होनाय जागोन बिथांमोनखौ आरो बिथांमोनखौनो ट्रेकिं खालामनायबो जागोन मबाइल सेटेलाइटनि थ्रुयैनो बिथांमोना आरो पार डे बेसेबां सार्भिस होनांगौ बे कम्पानिनि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिसन दङ बे हिसाबै बिथांमोना मावनांगोन आरो मोनसे खोथाबाव जाय बिथाङा गोसो गुदुं साप'ज ड्राइभिं लाइसेन्स दङ डकुमेन्ट्सआ दंजोबो खिन्थु जुदि इनकेस जुदि नोङो कार गैया बा बाइक गैया बिथांमोननि थाखाय जोंनि कम्पानियानो बे कार फेसिलिटि आरो बाइक फेसिलिटिखौ जोंनि कम्पानियानो होगोन खिन्थु बिथांमोना मान्थलि रेन्टेल
रेन्टेल हिसाबै लानांगोन बिथांमोना मान्थलि रेन्टेल हिसाबै बिथांमोना सुख'नांगोन आरो बाइकआव ओरैनो बेसेबांसो गोलैगोन ओरैनो बाइकआव बिथांमोना मान्थलि रेन्टेला गोलैगोन 4,300 बिथांमोननि एकाउन्टनिफ्राय दाननाय जागोन 400-300 मान्थलि रेन्टेल बेनिफ्राय 3 हुइलारनिया जाहैबाय नोङो 7,500 आरो जुदि कारखौ जुदि लायोब्ला 15,000 पार मान्थ बिथांमोननि एकाउन्टनिफ्राय दाननाय जागोन जायफ्रा बाइक आरो गारि गैया बिथांमोनाबो बेवहाय खामानिखौ मावनो हागोन बिथांमोनाबो खालामनो हागोन जोंनि कम्पानिनिफ्रायनो बिथांमोनखौ हेल्प खालामनाय जागोन बिथांमोना गारिखौ लिसाव मोनगोन बे लिस्टनि एमाउन्टखौ बिथांमोना पार मान्थ होबाय थानांगोन माब्ला समाव एप्लाइ खालामनांगोन बिथांमोना एप्लाइ खालामनाय दा स्टार्ट जाबाय दिनै साननैयानो थांबाय स्टार्ट खालामजेनबाय दा बयबो कन्टेक्ट खालामगासिनो फनबो बुगासिनो दं खारन लिमिटेड सिट नालाय खारन जों 50 सिटल' लाग्रोदों उनाव जागोन ओमफ्राय जों दा जुदि सोरबाफोर खाथियाव दङब्ला बिथांमोन जुदि फिलआप जायो जुदि 50 सिटआ जुदि फिलआप जायोबा नेक्स्ट बिथांमोना खाथियाव मोननाय नङा गोजानाव थांनांगोन आरो जुदि मावनो गोसो दङब्ला